माजबादाव पस्टेल बिफाननि मावख'आव सिखाव हाबदों। अदालगुरि जिल्लानि माजबादाव थानाय पस्टेल डिपार्टमेन्टनि मावख'आव थांनाय मोनायाव सिखाव हाबदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 26 फेब्रुआरिनि मोनायाव सिखावफोरा पस्टेल बिफाननि मावख'नि थाला सिफायनानै मावख'नि लकाराव हाबनानै मावख'नि लकारखौ सिफायदोंमोन। बेयो मावख' सिङाव माखासे फाइलफोरखौ खहा खालामलांदोंमोन। डाक मावख'नि मावफारियाफोरा फोरमायो दि खावनाय समाव सिखावफोरा मावख'नि सिङाव दोनथुमनाय रांफोरखौ लाङाखै। बेखौ नोजोर होनो गोनांदि गेदेर माजबाद ओनसोलनि गेजेराव थानाय गोजाम बायफ्लेलांनाय पस्ट अफिसखौ खोन्दोआरि बिबानगिरिफोरा दासिमबो सिसि केमेराफोर लागायना होआखै। ओनसोलारि सोमोन्दो गोनां सुबुंफोरा खोन्दोआरि बिबानगिरिफोरनिफ्राय थाबैनो पस्ट अफिसखौ गोदान महर होनो आरो बायग्राफोरनि फाइलफोरखौ रैखाथियै लाखिनो थाखाय थाबैनो सीसीटीवी केमेरा फज'नो दाबि खालामदों। माजबादनिफ्राय जतिन रिपर्ट एनबिटी लाइव। কাগজপত্ৰ দেখুওৱা নাই? কাগজপত্ৰ নিয়া নাই। এইবিলাক চালোঁ, চেক কৰি চালোঁ, হয়, কাগজপত্ৰ ঠিকে আছে। কাগজপত্ৰ দেখুওৱা নাই? কাগজপত্ৰ নিয়া নাই। এইবিলাক চালোঁ, চেক কৰি চালোঁ, হয়, কাগজপত্ৰ ঠিকে আছে। আমি যাব লাগিব এতিয়া। ভাঙছি নেকি? সেইটো ভাঙছি। রূপালী এটা ফোন কৰি দিয়ে ৰমেশ। এই ৰূপালী এটা ফোন কৰি দিয়ে। মই